खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बीटीसी निफ्राय ओंखारनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि थाखाय गोबां बिजाथिफोरानो एप्लाइ खालामदोंमोन अनलाइन आरो अफलाइन मोडाव एप्लाइ खालामदोंमोन बै एप्लाइ खालामनाय बायदिनो बे समाव बिजाथिफोरनि एडमिट कार्डआ सफैबाय आरो फैगौ 15 जुन 2025 इं मायथाइयाव बिथांमोननि आनजादा जागोन नाथाय बे समाव एडमिट कार्ड सफैनाय लोगो लोगोनो गोबां बिजाथिफोरनावनो मोनसे सोंथि आरो गोबां बिजाथिफोरानो मोनसे बेले-बेजे थासारियाव भुगिनो गोनां जादों मानोना बे समाव सासे बिजाथि जाय बिजाथिनि बिमुं बे बिमुंजों एडमिट कार्ड सफैदों बे एडमिट कार्ड सफैनायाव गुबुन जायगायाव थामहिनबा आनजाद मिरुआव बै बिजाथिनि बिमुंजोंनो बे समाव एडमिट कार्डआ सफैदों नाथाय सम आरो खालारा मोनसे समावनो नाथाय आनजाद मिरुआ गुबुन जायगायाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव सासे बिजाथिया मोनसे समावनो मोनसे कालारावनो माबोरैहाय गुबुन जे आनजाद मिरुआव बिजाथिया आनजाद हैनो हायो बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव गोबां बिजाथिफोरानो बे आयदाखौ लानानै जोबोदनो मोनसे बेले-बेजे थासारियाव सोमजिखांदों आरो बे समाव बिटिआर सरकार आरो CSB राव मोनसे सोंथि खालामदों जे सासे बिजाथिया माबोरैहाय बे समाव मोनसे कालारावनो मोनसे समावनो गुबुन जे आनजाद मिरुआ माबोरैहाय आनजाद हैनो हागौ होननानै मोनसे सोंथि खालामदों थामहिनबा बे मोनसे सोंलु जाखांदों आरो बे समाव मख'नांगोन जे CSB निफ्राय जे ओंखारनाय जे एडमिट कार्ड बे एडमिट कार्डआव रोखा सासे बिजाथिया गुबुन आनजाद मिरुआव मोनसे कालारावनो मोनसे समावनो बिथांमोना माबोरैहाय आनजाद हैनो हागौ बे मोनसे गिदिर सोंथि जाखांदों मानोना बे समाव जेब्ला बिजाथिया एप्लाइ खालामदोंमोन बे एप्लाइ खालामनाय समाव बिथांमोना गुबुन पस्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन आरो बे पस्ट बायदिनो बे समाव एडमिट कार्डआ सफैदों बे गोजोनथाव बाथ्रा नाथाय बे समाव दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बे बिजाथिया मोनसे कालारावनो मोनसे समावनो गुबुन आनजाद मिरुआव बिथांमोना बै एप्लाइ खालामनाय बिजाथिया आनजाद हैनो नांगोन नाथाय बे समाव मोनसे गिदिर सोंथि जाखांदों सासे बिजाथिया माबोरैहाय मोनसे कालारावनो मोनसे समावनो गुबुन आनजाद मिरुआव माबोरैहाय आनजाद हैनो हायो बे मोनसे गिदिर सोंथि दानिया नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों सासे बिजाथिनि बे समाव जों एडमिट कार्डखौ जों मोननो हादों आरो बेवहाय जों मुंखौ मख'आ नाथाय बे समाव आनजाद मिरुखौ फोरमायनो थाखाय आखायाव लादों बिजनी कलेजाव बिथांनि आनजाद मिरुआ आरो बे समाव डेटखौ फोसावदों 15 जुनाव आरो समा 12 रिंगा सानजौफुनि 12 रिंगायाव आनजादा आरो बेनि अनगायै बे सासे सुबुंनानो गुबुन मोनसे जायगायाव आनजाद मिरुआव बिथांनिया एडमिट कार्डआ सफैबावदों बर' बाजार हाई स्कुल बर' बाजाराव बे 15 जुनाव बिनि कालारा आरो समखौ नायबा 12 रिंगायावनो एखे सुबुं बा सासे सुबुङा बिथांनि जे आनजाद मिरुआव गुबुन नाथाय सासे सुबुङानो नाथाय बिनि जे एडमिट कार्डनि जाखिनि नाम्बार बे नाम्बारा नाथाय आलादा बे एखे सुबुंनानो बेंटल कलेजावबो बिथाङा आनजाद होनांगोन कालाराबो एखे आरो समाबो एखे थारैनो मोनसे सोंथि जाखांदों जे CSB आव CSB निफ्राय फोसावजानाय जाखिनि एडमिट कार्ड बे एडमिट कार्डआ बेसेबां गनायजाथाव बे थारैनो मख'नांगोन जे बे समाव CSB निफ्राय ओंखारनाय जे एडमिट कार्ड बे एडमिट कार्ड ओंखारनायखौ लानानै गोबां रोजा बिजाथिफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायदों आरो माबोरैहाय बे समाव गुबुन जायगायाव सासे सुबुङा माबोरैहाय आनजाद मिरुआव थांनानै आनजाद हैनो हागौ बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों थारैनो बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकार आरो CSB खौ खावलायदों जे बे समाव फिन बे आयदाखौ नायफिननानै गोदानै एडमिट कार्ड फोसावनांगौ आरो मोनफ्रोमबो जे पस्टनि थाखाय बिजाथिया आनजाद होनो मोननांगौ होननानै मोनसे दाबि खालामनायखौबो बे समाव समाजारि बिजोङाव होनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव थार बिजिरनायनि थाखाय CSB आरो बिटिआर सरकारखौ खावलायदों जे बे समाव बे आयदाखौ लानानै गोख्रोङै मोनसे राहा लाथों आरो फैबाय थानाय समाव जाखिनि बे आयदाखौ लानानै मोनफ्रोमबो आयदायाव आनजाद होनो हानाय बायदि खालामनो थाखाय दाबि खालामदों समाजारि बिजोङाव।